बे समाव बिटिआरनि 40 नं रौता समष्टियाव प्रमद बर'नि सरकार आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारी बिथांनि दैदेननायाव ओनसोलाव ब्रिटिश आमोलनिफ्रायनो गारनानै दोनजानाय माखासे ओनसोलफोरखौ खामानि मावनानै जौगाहोनायखौ लानानै नतुन पानबारि जौगाखां खोन्दोनि रायजो राजाफ्रा इएम डक्टर नीलुत स्वर्गियारी बिथांखौ गोबां बाख्नायनायखौ जोंनि खौरांनि गेजेरजों नुनो मोन्दों। नंगौ, थांनाय गोलाव समनिफ्रायनो नतुन पानबारिनि बालि गामिनिफ्राय दुमदुमा थांनाय लामाया नायथावै थासारियाव दंमोन आरो गोबां बोसोरमानि फरायसाफोरनि थांनाय फैनाय बेराम आजार जायोब्ला गोबां जेंना जेंसिनि मोगा-मोगि जानांगौ जायोमोन। नाथाय इउपिपिएल सरकार फैनायनि उनाव आरो डक्टर नीलुत स्वर्गियारी बिथांनि नाजानायाव 40 नं रौता समष्टिनि गोबां ओनसोलाव जौगानाय खामानि मावनो हादों होनना गोजोननाय फोरमायदों माखासे रायजोनि सुबुंफ्रा। लोगोसे बिनि अनगायैबो खना खनला गोबां ओनसोलफोरनि लामायाबो मावजागासिनोबो होनना फोरमायो आरो बुंबावदों दि प्रमद बर'नि सरकार आरो डक्टर नीलुत स्वर्गियारी बिथांमोन बायदि दैदेनगिरि बिथांमोनखौ फैबाय थानाय समावबो हेफाजाब होबाय थागोनखौ फोरमायो। बिदिब्ला फैदो इएम डक्टर नीलुत स्वर्गियारी बिथांखौ रायजोनि सुबुंफ्रा माबोरै बाख्नायदों फै जों मिन्थिना लानि। जा बे बिटिडि सरकार जानायनिफ्राय जा इउपिपिएल फैनायनिफ्राय जा बेयाव जाबाय बिथां जाहा नीलुत सारा जोंनि बेयाव रंगमर्च बनायना होबाय। नीलुत सारा जितिया जाहा भुटनि माबा जायो बेयावनो जों केन्द्र बनायना बिथाङा बेयाव बिदि मिटिं जालायना फैनानै बिथाङा जोंनि बे नामाखौ स्कुलाव गथ' गथाय थांनो कारणे बिराद सुबिदा खालामना गालांबाय। आरो नहलेबा आगोलाव मा जायोमोन गथाय हाब्रु हला हलि मानसिया बिनि सायाव गेलेलायोमोन आरो स्कुटि फैबाबो स्कुटिया बे गथ'फोरखौ स्कुलाव थांनायखौ लामाया हाब्रुसो सारना गालाङोमोन बैबायदिमोन बै हाग्रामानि समावहा। दा दिनै जाहा इउपिपिएलआ जोंनो बिराद धुनिया बनायना होबाय। जा बेवहा जोंनि बे इलेक्सननि माबा मोनफैबाथाय बेयाव मिटिं जानोबो सुबिदा जाबाय आरो रायजो राजाखौ फज'नोबो मोजां जाबाय, जिरायनो मोजां जाबाय आरो जाहा थांलाय फैलाय जातायात मोजां जाबाय। केबल जाहा माहाय बाखि दं खोमा बे नतुन पानबारिसिम थांनाय बै लामा मोनसेया जाहा दाबो गाज्रि जाना दङ। बेयाव जोंनि खाथियावनो बालिगामि नतुन पानबारि होननाय स्कुल गंसे दङ, गुदि फरायसालि। बे एलपि स्कुलाव थांनायावहा गथ' गथायफ्रा बिराद सास्ति मोनो दाबो नोंथांमोना नुगोन दाबो हाब्रु दङ होनना हला हलि। बिनि खाथियावनो आरो जाहा साब सेन्टार गंसे दङ। बे साब सेन्टारावहा बिथांमोना फैनायावबो माहाय उसुबिदा मोनो। बेखौ जुदि मोजां खालामो होमब्ला जा जथेस्थ' मोजां जागोन। आङो बेसेबांसोखौनो बुंनानै दिनैनि माबाखौ बेयावनो दोनथ'बाय। जोंनि दा गोदान सरकार जों दा इउपिपिएल सरकार जों हेफाजाब होनाय मथे जों दा 2 बोसोर जाबाय जाहा बे लामाया मोजां जादों आरो बे लामाया आगोलाव जों माबा हाग्रामानि सरकारनि दिनावहा बे खुनु मोनसे माबा पद्धति लामानि माबा गैयामोन। खालि अन्थाइल' होनानै गोदो होनानै साइकेल सालायनाय गारि सालायनाय बहुद खस्थ' खालायदोंमोन। दा नै जों दा गोदान सरकार मोननाय लोगो लोगोनो दा 2 बोसोर जादों जों इसोरनि अननायाव जों दा सरकारा मोजां खालामनो हादों आरो भबिष्यत जोंनि जागोन आरो नै दा जों लाइट मोनदों आरो सरकारनि जों लाइट मोनदों। थारमाने बेयाव जोंहा खोमसिमोन दा पहर जादों आरो जोंनि बिथिंगालि जि बे ब्लक जाबाय आरो बिथिं जोंहा सुङाबुन्दियालासे जों खस्थ'मोन गारि गुरा थांलाय फैलाय बेबो मोजां जाबाय आरो दा हनै बिथिं बरसला गोरिया फोथार बिथिंबो मोजां खालामदों जोंनि बे प्रमद सरकारा। बेखायनो जों गोजोननाय मोनदों रायजोआ आरो भबिष्यत जों बिदि आरो जागोन। आरो जाहा मोनसे दङ नैबे मोनसे पासनि दलं मोनसे दङ, बे हाग्रामानि सरकारनि दिनावनो बनायनाय बेखौ दाबो ओंखारहोनो हायाखै। जाहाथे जोंनि बे इउपिपिएल सरकारा बे लामाखौ बनायना होयो मोजां जागोन मानिया जों आरो सुबिदा मोनसे जाहा बिदि थांलाय फैलाय जों बजार सजार माहाबा जों बिथिं बे गुवाहाटि बा गुवाहाटि जाहा बे सर्ट लामा जायो जों बेखौनो जों रायजोआ लुगैजादों आरो दा हनै बिथिं दाबो मोजां खामानि जायाखै। नैबेखिना आगोलावहा साब बे हाग्रामा सरकारा बनायनाय लामाया जेबो जायाखै। जों दा बे दा गोदान सरकार सारा प्रमद सारा बनायनाय लोगो लोगोनो जाहा दा रायजोफोरा बहुत सुबिदा मोनबाय आरो भबिष्यत बिदि जागोन होननानै जों आरो आसा खालामबाय जाहाथे उनावहा आरो बिदि मोजां खामानि मावगोन होननानै जों रायजोफोरा साबानो मिजिंथिबाय आरो जोंनि आरो दा जोंनि सरकार नीलुतआ जेनेखे खामानि मावदों जों खोब गाहाम मोनदों आरो जै नीलुतनि जों जितनाय लोगो लोगो जोंहा बे टिङाबो रंगमर्चआबो जों टिंखौ दोनो हानाय जाबाय। जाहाथे जों बेयावहा जों सरकार मथे जों दा इउपिपिएलआ जों बेयावनो मिटिं खालामबाय थायो। बेखौनो आरो जोंहा बेयाव जों पानबारिनि जोंहा बे
माबाया जोंनि भटनि केन्द्रआ जों जा बेयावनो खालायो बेखौनो प्रमद सरकारा जों फैनानै गोजोननाय मोन्दों बायसान्स जुदि आरो प्रमद सरकारा आरो जुदि जितिलाङो माने आरोबाव खालामगोन होननानै जों बिथांखौ साबायखर बावहरो आरो दख'ना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना जोमग्रा सादोर ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ गामसा सार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन